लामसावो स्माइ मेमोरियल टिभि नायथ'नाय आंनि खाजानि ताखुक ते बुहुक सनो जों पित्रा कामि तै खामा मयाल बाय खबजाक तिनि बाबा गयरानि हारि बुसुनि तेर तैबै जों स्माइ मेमोरियल टिभि नि हाबा नावनि चिमिं जों फाइव सफाजाक खेरफां नख्लाबो तिनि जों बांचाइबो फाइव सफाजाक अरनो खाना बाबा गयरा बुसुनि सालो बाचानाय ओ बांचाइबोनो जों अ मांफ्लिनो निरावनो फनुवानि बांगै जों तिनि स्माइ मेमोरियल टिभि नि बेलायनि साखथालायबो जों तिनि फालिजाक जों तैबो फनुनाय निरावनो आपडेट रनाय बाबा गयरानि मांफ्लिनो निराव नायबै तंदि निराव थंपारि नुनाय ब पारावो थां ब पारावो सक ब फेमिलि बुसु गुरि जाखा जों अमननो बाबा गयरानि न जों तैबै फनुवानि बांगैनो जों स्माइ मेमोरियल हाबा नावनि चिमि जों बेलायनो साखथालाय दङ अरखेने खेरफां दजसिं जमातियानि नक पित्रा कामि अर बांसाय तिनि अरनो 435 किपि ताकला बेंके जमातिया हा हदानि ओइ पूजा चलेनाय बाबा गयरा मतायगतनि जों ते बेसा तलाबो चोक चाला दिगेबो जों थांविनरनो अ मांफ्ले फनुनाय निराव नायबि तंदि चिनि बाबा गयरानि थानाव जारा हाचाल छाफानि फायनाय अरनो तिनि चोक चाला उयां फनुदि आनि कैमरामैन बावलाल गने उले चोक चाला अरो जागानि सिमिनि चिनि बाबा गयरा मतायगतर खना आइ चोक सारो चारतानि बिसिङाव बाबा गयरा मतायगतर अरनिनो चिनि बाबा गयरा बाचानाय अर चोक चालानि ख्लायबोनि थांनाय बांचाइबो हाचाल छाफानि तावक फाइव सफायजाक फाइदि यां जों मांफ्ले कभार खालायनाय अरखेनो चिनि बाबा गयरानि तांफां रक जे कर्मी रक हुजनाय तै चिनि हदा अक्रा दङ तै चिनि पानचाय रक दङ तै खामा मयाल नेंगुरै अरखेनो चिनि बाबा गयरा न चिनि बाबा गयरा मतायगत न स्नाम लायबै राब लायबानि खोनानि बाङै थंपारै रेडि खालाय दङ अ मांफ्लिनो फनुनाय निराव नाय तंदि चिनि बाबा गयरा मतायगतर ताबकनो स्नाम लायबै जों बनो रेडि खालायनाय खनानि बिसिङाव खना चारता सारो चारतानि बिसिङावनो चिनि बाबा गयरानि मांफ्ले जों अ चोक चालानि बाचारवै चिनि बाबा गयरानो जों बांचाइबो लांनाय ताबक अर जमाइटा हा हदानि कर्मीर उइ बेलायनि साखथालाय दङ तैबो जों उयां मांफ्ले फनुनाय हाचाल छाफानि चिनि बाबा गयरानो जे पुइतो चानाय केर कथार कबै तै फाइनारक बाबा गयरानि थानि जत्तनो तिनि अर चोक चालानि तलाव जत्तो चाति सकलायबै बुसुकबो नायथक बुसुकबो तंथक खलायबै जत्तनो पाल खलायबै मांफ्ले निराव नवै मांखाना नायबै नायदि यां थंपारि दिगेनो जों चिनि बाबा गयरानो हाचाल छाफानि फाइबै जों हाखेनि बिसि खलायबै 435 किपि ताकलायबाय चिनि बाबा गयरानो जों पालायलायमोन इंखा निराव नवै मानखाना तैबो बरक फाइरेक गमेनो 50-60 हजार बरक फाइनाय बाबा गयरानो जों खुलुमलायमोन जमाइटा हावदानि कै अर जमाइटा सुदु जमाइटा कायसाया तैबो 19टा दफानि जे बाबा गयरानो पुइतो खायनाय बरक जत्तनो फाइ खुलुम फाइबो निराव खायनि बांगुनि आं अ मांफ्लेनो फनुवानि बेलायनि साखथारो जों तैबो यां दिगे नायलायनाय चिनि बाबा गयरानि स्टुडेन्ट एसोसिएशन बाय गायरि दक तांलायजाक बनो जों तैबो फनुकलायनि जों बेलायनि साखथालाय दङ जमाइटा हा हदा बाय खलायबै स्टुडेन्ट एसोसिएशन बाय जमाइटा हदानि स्टुडेन्ट एसोसिएशन बाय गायरिं तांजाक बोसोबो नायथक थंपारनि वाथर बाय स्नाजाक अर मुंसाफानो ते अनबादै करै थंपारनि वाथर निरक नवै मानखाना अम टिसिं अम मुसुबुकु अम लांगा अम थाइके तैबो बरक चिनि स्टुडेन्ट एसोसिएशन बाय स्नाजाक निरक नवै मानखाना अमनो चिनि ट्रेडिशनल जों अम हाइकेनो खलायबै फाइमाने 435 किपि ताकलायबाय कालाहा जमाइटा हा हदानि स्टुडेन्ट एसोसिएशन अम तारके साखथारिनि बरक अमनो खायबानि मास कायसा नांगौ अम ताइके खलायबानि जों बरक न बेलायखेनो पाइपलाय हामबायरावो निरक नायदि निरक थंपारिनो नवै मानाय अर जागाव नायदि बुसुकबो अर
आइगेनि जेटा मानै तमनि मुकुमुचिनि मुकुमु कमाजाक तमनि अमरक फुंपारिनि बरक बेबागनो जेनि जमाइटा हदानि स्टुडेन्ट एसोसिएशन बाय ख्लाइजाक अमनन्दिरक फुंपारिनि नोइ मानखाना ताबक बेलेखेना सानाय जदिउ फायो तखामके जेनि मानिक देबरमान हास्टेनि रुसामन गोरों बेलाय जागा जागा पिन बनि क्लिप जा बनि फरां तोइबा फायो तखामके नावरा जेनि कालचा प्रोग्राम दिन जे मोयांगनि गासै फांखे फांसायखौ फैजावै जानिजा मोयांगनि गारि बेफोर हायो आरो फाइनिया नो फैजावै आरो सिनियानि स्टेशन जे सेनिया आरो आया फाइजावै सिनि फैजावै आरो तंबाव फैजावै Tiok mari dau seng jai jai te penang lai bijau nang nei te khamang moyang ni doktor annual of the gas from paisok pai kanai boni yang no hat ko hoi ko kolaboria mari nai boni pare presentation of bangsa yo nai yeto gas activity ya financial system laga section Jangan